যতনে খুলুমখা তিনি 22 তারিখ অক্টোবর जों হোম সেক্রেটারি মালাইখা जों 7 जन डेलिगेट তিনি বেলাইখানে गाहामखा जोंनि गोबां मानसिनि इस्यु गोबां दाबिनो टिकक सालायखा जोंनि होम सेक्रेटारि मोटामुटी साइमानो डिफारेन्ट समन देनो एक नम्बर आंबो साइखनोखा जोंनि एक नम्बर इस्यु एक नम्बर बार्निंग इस्यु ओंखाय जोंनि स्टेटहुड डिमान्ड डिफारेन्ट डिमान्ड होते आं कक साका आं वन बाय वन सेकेन्डलि साका जोंनि लैंग्वेज इस्यु बार्निंग इस्यु कक बरक तुबि एचिलुमा दानाय तेरु मानसिक माखायनाय एबा साका ते थार्ड थाका जोंनि हाई लेवल कमिटि दंमानि अब इसे दिलें तंखा अपनी रिपोर्ट जों रेडी इको बसागो अब चेयरमैन स्लाइजाखा देखा टोटाल चेयरमैन चौनाय हाईनि बसागो अब वेरी इम्पोर्टेंट हाई लेवल कमिटि ते थर्ड साका जोंनि 125 कन्स्टिट्यूशनल एमेंडमेंट बिल 125 एमेंडमेंट बिल न बाहायनो अब तब लोकसभा राज्यसभा पेंडिंग दङ अब तैबो आं साका अब एडीसी एम्पावरनि बागै बनो मारिनाय थर्ड साका जों जोंनि स्पेशल पैकेज जों सामानि अब हाई लेवल कमिटि एप्रुव खायजाक 8,000 कोटी सामथिं अब खायनाय तैबो साका स्पेशल ड्राइव आं साका प्राय 15-16,000 बेकार जोंनि एसटी बेकार दङ अब जों नर्माल प्रसेस रिक्रुटमेन्ट गैया जों स्पेशल ड्राइव मा